जायालै मानो जाया जाबाय जायाखै बैयाव माबा बानायनांगौ आं बेलासो जायो मारा थांबाय थांनायाथ' Hello everyone. ओरैहाय जाया गैला जाबाय जायाखै दा जागोन दा जागोन नायनि दे जाया बिदि जाया आंनिया नोंनिलाय मा नायलाय बै मबाइलाव मोनसेलाय मा चेक खालामसा फैयाखैलै नैबे लेटनाया नांगौ आरो दाबो जाथ'वाखै जाया जाबाय माबायदि जादों ए स्वागत करते हो सबको लाइव में फैसा बेवहाय जोंखौ माबायदि नुदों लाइव नङा दाबो नुवाखै बिदिसो नुदों माने सिदा जानांगौ आरोखि र'रा जायोरा नैबे ओरै खालामनांगौ बेयाव थुनांगौ नामा र' बेङा नैबेलाय नैबे सेरा जायाखै ना ओरैनो होदो बारसिदा नुनाय हेलौ लोगोफोर Hello friends, we are in YouTube live. Sansuma Borgari vlog. Hello brother. Yes, hello brother. How are you? Good afternoon. माथो इदिसो नुयो फैद' लोगोफोर फैद' दसेखिनि नै ब्रादारखौ गोदोनि लोगो मोनदों माने बहुत गोबावसिमोन आरोना लोगो मोनैया ओमफ्राय दा दसेखिनि लाइभ होनाय जाबाय नोंथांमोना दसेखिनि फैदो लोगो मोनैया ओमफ्राय मानोथो इदि जायो थाबल' जायो बेखौ बानायनांगौलै दा आङो एसे नायनांगौ सिगांनो सेटिंआव खालामजोबनांगौ जायो दा फैदो लोगोफोरना जुवेल बसुमतारी फंबायखौ आङो लोगो मोनदों बिथाङा बुहुरपारनि दा आङो माबायावहाय बेंटलाव फैदोंमोन ओमफ्राय बेंटलनिफ्राय आंखौहाय नायनो लुबैदों होननानैहाय लिंहरदों ओमफ्राय दा लिंहरनायजों लोगोसे जोङो बेवहाय दसेखिनि साहा लोंलायदों बे साहा लोंनाय जायगायावनो दसेखिनि जोङो लाइभ होनाय जाबाय आरोना 12 बाजा आरोना नै साहाजों लोगोसे 12 बाजा खाथियावनो ख्र' दङ ओमफ्राय दा ओरैहाय जोङो निमन फंबायबो दङ नै बिथांनि निमन नार्जारि ब्लग अफिसियेलसो नामा निमन नार्जारि जिखुनु अफिसियेल नामा निमन नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेल आरोना ओमफ्राय दा बिथाङानो निमन नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलनि अनारा बेनो दा जेसेबांनाखि आंनि भिउवार्स नोंथांमोन दं सापर्ट खालाम निमन नार्जारि अफिसियेलखौ ना मा होनो नंगौ साबस्क्राइब खालाम आदानि इसिबांखिनि नायग्राफोर दङ आंनि चेनेलखौ ओमफ्राय दा ओरैहाय जोंनोथ' बयजोंबो सिनाय जाखानाय अनलि जोंनि बड' इण्डियानिल' नङा भुटान हादोरनि माखासे गोबां भुटान हादोरनि कांचिंपं स' होनलायग्राफ्राबो माने ओमफ्राय बियो कामपुंसंफ होनग्राफ्राबो सिनायो आरो भुटाननि माने बिथांमोनाबो सिनायो बेखौ ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा जोबोद मोजां मोनदों आरोना कमेन्ट फैगोनलै comment so आंबो दे hello Nordic boy how are you Nordic hunter I'm really missing you man I'm really missing you at this moment with my friends along my friends man if you could come here if you could join to us then it could be better I think so whatever ओमफ्राय सोरबा Northeast Indian ओमफ्राय बिफां बड' production wow मा आदाखौ मा जाखोरा आदाखौ नायो आंबो okay thanks a lot बिफां बड' बिफां so गुबुन दाबसे जायगायाव थांदोंमोन बिथाङा ओमफ्राय गोबावसै जोंबो मिटिं खालामलायो दिनैहाय मोनसे समनि सुबिदाखौ जोङो indulge खालामबाय लोगोफोर
जोबबाय indulge खालामनो रोंदों जों माने समाथ' जोंखौहाय खौसेथि लाबोखाया माने जों औ। समजों एसे जेब्ला समनि सिगां सिगां खारनो जों सेस्था होयोब्ला माने समाबो जोंखौ फैदो लोगोफोर फैदो लाइभआव हाइ हाउ आर इउ नट नोंथांमोननि हाइ हाउ आर इउ कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय नैबे सानसुमा बरगयारि ब्लगआ भुटानाव थांनांगौलै होनहरदों ब्रादार जायो obviously ब्र जोंखौ लोगो माने सम मोनोब्ला एसे लोगो लालाय जागोन सानसेनि गेजेरावहाय आरो ना मालाबा मोजां मिटआप खालामगोन मालाबा मोजां जों पिकआप लालायलायगोन माने दा जोंहा एसे मानि प्रब्लेम जागासिनो दङ नालाय बा दा गावबा गावनि माबाखौहाय मा होनो बिदिखौ एक्टिभिटि जेनेबा आगान सुरनाय गावनि आगान सुरनायखौ जे मानियासो जोंखौ दोनलाङो नालाय दा जोंहा एनि मानि प्रब्लेम बेनो आरो so phone comments okay goदान update okay goदान update like comments बारदों माथो मा okay okay सोरबा comment बारबोदोंलै नै बेनो मोनदा गावनिखौनो दा बे रासनिया दिनैसो माथो okay गोदान update thank you very much माने जों फनजों कन्टेक्ट थालायबाय थायो फंबायफोर मादैमोन आदैमोन आदामोन बाजैमोन आबैमोन आबौमोन स' लोगोफोर मोनसे खोथा बुंनो नागिरदों नैबे जे गेजेरावहाय दङ बिथाङा बिराद स्ट्रागल खालामो इउटुबाव बिराद माबा मोनसे एचिभ खालामनो नागिरदों लोगोफोर स' I kindly request to all of you लोगोफोर बिथांखौ सापर्ट खालाम बिथाङा जेब्लायबो मोनसे गोदान भिडिअ लाबोयो इउनिक भिडिअ बहाबाफोर माबा मोनसे प्रग्राम बहाबाफोर माबा मोनसे वेडिं सेरेमनि बहाबाफोर मोनसे सट' मट' जिखुनु माने बिराद मोजां कन्टेन्टखौ लाबोयो जायफोर कन्टेन्टखौ नोंथांमोना माइट बि जेन'बा मा होनो नुनो सोरनिबा दस्राफोरनि चेनेलाव मोननो नागिरै बेफोरबायदि माने कन्टेन्ट लाबोयो बेबायदि कन्टेन्ट क्रियेटर्स निमन बड' निमन नार्जारि सिम्पल का नामाबो निमन नार्जारि that's it इउटुबाव सार्च खालामनानै नाय सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम ओमफ्राय थाम्स आप गालां आरोखि थाम्स आप गालां कमेन्ट खालामलां साबस्क्राइब खालामनानै सापर्ट नांगौ ओमफ्राय आं रिकुवेस्ट खालामो बयनिसिमबो जायफ्रा नायबाय लाइक थुनानै गालां दाबो साबाल' नै लाइक थुनाया आरो हायोबा प्लिज आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों नैबेजोंहाय बिराद मोनसे समस्याफ्रा समाधान जायोथ' लाइफजोंबो नोंथांमोनाव जुदि थाइसे थाइनै जुदि नोंथांमोना जोंखौ हेल्प खालामनो हायोब्ला बा बिथांखौ हेल्प खालामनो हायोब्ला जायफोर आजिखालिथ' बयबो अलमस्ट फनपे इउज खालामजोबखायो जायफोर एनड्रइड मबाइल सालायो जायफोर 5G सालायो 4G सालायो whatever थाइसे थाइनै जुदि नोंथांमोना जुदि होलांनो हायोब्ला बिथांनि जार्नियाव बिथांनि हान्था मेला खालामनायाव बिथांनि बाइक पेट्रल सोनांगौआव फुइल सोनांगौआव बाइकआवहाय माबा नास्ता पानि बहाबा लामाफ्राव खालामनांगौ एसे माने सहाय जायो आरोखि हेल्प जायो स' नोंथांमोना बे खामानिखौहाय बिराद इजियै मावनो हायो जास्ट थांनांगौ सेटिंआव थांदो अपसन दंखायो डलार्सनि बा माबानि रुपिसनि बेवहाय थांनानै नोंथांमोना नङा माने आंनो एक्सुवेलि आंनि बे भिडिअ नाम्बार होखानाय दङ बे फन नाम्बाराव डाइरेक्टलि फनपे बानायब्लानो डाइरेक्ट आंनियाव हाबफैयो आरो नांगौ समावहाय माने जों आदा मिनियाबो नोंथांखौ हेल्प खालामगोन सैथो खोथा बुङोब्ला मा सैथो खोथा बुंनायसै आदा मिनिया सैथो खोथा बुङोब्ला ब्र'आबो बिराद स्ट्रागल खालामबोबाय इउटुबाव 3.5 बोसोरनिफ्राय बबे जायगायाव थांदों बबे जायगायाव थाङाखै 3 बोसोर ओमफ्राय दा आङो नैबे लाइभनि गेजेरजोंहाय फोरमायो आङो एसे समनि गेजेरावहाय आङो नोंथांमोननो देखायहैनो नागिरदों आरो दा जेनाखि जेसेबां जोंनि बे आसामाव एबा इउटुबारफोर दङ बा जोंनि चिराङाव इउटुबारफोर दङ आसामखौ बाद होथ' आसामब्लाथ' अल आसाम बा जोंनि चिरांनि सिमायाव जेसेबांनाखि इउटुबारफोर दं दिनैसिम मेघालयनि भिउआ माबायदि बेखौ जोङो दिन्थिहैनो हायाखै ना दा आङो सानदों जाहैबाय मा जुदि बिथांमोना पारमिसन होयोब्ला
आङो बै जेनाखि दा जोंनि आसामाव सोलिबाय थानाय थिर खेला नैबे थिर गावग्रा जायगाखौ आङो नोंथांनो दिन्थिहैनो थियारि आंखौ अनोब्ला नोंथांमोना जास्ट सोरबा 10 थाखा सोरबा 20 थाखा जुदि बिनि गेजेराव नोंसोरो डनेट खालामोब्ला आङो जोबोद मोजां मोनगौ आरो बेसिम थांनांगौब्ला आंहा गैयाब्लाबो 5-6 हाजार थाखा नांगौ दा जों न'खर गोनां मानसि जों बहा मोनो बेनिखायनो सोरबाफोर जुदि 10 थाखा 20 थाखा हरोब्ला आङो जोबोद गोजोनसिननाय मोनगोन आरो नांगौखिनि जायगाफोरखौ आङो दिन्थिनो हागोन नोंथांमोननि अननायजों दा बेनो कमेन्टफोराव कन्टेक्ट नाम्बार शेयार खालाम ओके आच्छा अजाया दे आदामिनिया नोंनि कन्टेक्ट नाम्बारा आच्छा आंनि नाम्बारा जाहैबाय फन पेआव होनाय नाम्बारा जाहैबाय 91 ट्रेक्टर फैदो नालाय सरि आंनि कन्टेक्ट नाम्बारा जादों जाहैबाय 91019726 नैबेनो आंनि फन पे नाम्बारा आरो ना 91019726 नैबेनो आरो ओमफ्राय आङो माने आंहा न'खराव एसे प्रब्लेम दङ नालाय दा नै आं बेखौहाय आंनि जि वाइफ बेजों आङो रायलायगासिनो दङ बेजों रायलायनानै दा आङो जेनाखि आरो मोनसे जायगा दंबायो आङो थिर गावग्रा जायगाखौल' नङा आङो बै जेनाखि बिथांमोना जे गुबुन हिल्सनि मानसिफ्रा जे माबा मोसौ सौलायग्रा जायगा आङो नैबे मोसौ सौलायहोनाय जायगाखौबो आङो देखायहैगोन आरोना लोगोफोर मोसौ सौलायग्राखौबो औ मोसौ सौलायग्राखौबो माने आङो गोदो थांनानै फैखाबाय बे गावग्रा जायगायावबो आङो गावनायनानै फैखादों थिर खेला गावग्रा जायगायावबो आङो थिर निजेस' आङो दैनानै गावनानै फैदों थिरा एक हातल' ओमफ्राय कमेन्ट फैदोंमोन अके थेंक इउ होनहरदों नोंनि नाम्बारखौ मोननायनि थाखाय आच्छा जिखुनु औ बेनो आरोना बेथ' बे जाहैबाय आदामिनिया औ स' नैबे लाइफनि थ्रु आं एसे जेन'बा माखासे आङो इम्परटेन्स खोथा जोंनि सोमोन्दै मिथिना लानांगौ जे आदामिनियानि सोमोन्दै मिथिना लानांगौ जे मटिभेट नंगौना नङा आदामिनियानि माबाया मा होनो बेखौहाय इउटुब जार्निया माबायदि आं नैबेखौ आदामिनियानिफ्राय A to Z नैबे लाइफनि थ्रु आदामिनियानि चेनेलनि थ्रुयैनो नोंथांमोनजोंहाय दिनैहाय आं माने शेयार खालामलांनो आम रियेलि फिलिं माने आं फिलिं जादों आरोखि ना बेफोरबायदि आं मोनसे लुबैदों स' आं फार्स्टआवनो आदामिनियाखौहाय मोनसे कुइसन सोंनो नागिरग्रोयो स' नैबे लाइफनि थ्रु लोगोफोर नोंथांमोना जायफोर नायदों प्लिज नायलांदो ओमफ्राय खोनासंलांदो जों मा रायज्लायनो नागिरदों बिनि टेस्टिमनिखौ दिनैहाय फंनैसो इउटुब टेस्टिमनि बिनि इउटुबनि जार्निनि टेस्टिमनिखौ जों फंनैसो रायज्लायलायनो ना स' लोगोफोर खोनासंदो आदामिनिया नोंथाङा इउटुबावहाय मा साननानै सोरखौ नुनानै मटिभेट जाया बा सोरनिफ्राय इनफ्लुयेन्स जाया नोङो दे बे खामानिखौहाय जे मावनांगौ बे खामानिखौ जे मावनानैहाय आङो मा मावलांगोन बेनि नों माब्रैहाय बे आगान होबोनाय जाया बे इउटुबावहाय आच्छा दा नोंनि फार्स्ट भिडिअआ मामोन इउटुबाव आच्छा दा फंबाय जुयेल बसुमतारी सोंनाय बायदि आङो बिथांनि मिथिनो लुबैनायखौ आङो बे लाइभनि गेजेरजों होनोफैदों दा आंनि फार्स्ट भिडिअ लाबोजेननाया जोंनि चिरां निसिमायाव मोनसे दखान दङ जोंनि पर्बतजरा गुन्दारि दखान होनोमोन दा नैबे गुन्दारि होननाय दखान मोनसे दङ दाबो दङ ओमफ्राय दा बिनिफ्राय आङो जेब्लानाखि जोङो बयलार हांनानै जादोंमोन नैबे समनिफ्राय आङो चेनेलखौ बानायनाय जादों दा आङो माबा बै जेनोखि बयलार हांनाय देखायनाय भिडिअनिफ्राय जेब्ला स्टार्ट खालामदोंमोन आंनि नैबे इउटुब चेनेलखौ बानायजेनदोंमोन नैबे भिडिअआ गैला आङो दानफ्लांनाय जादों बै बयलार हांनाय भिडिअखौहाय दानफ्लांनाय जादों आरो दा नैबे बयलार हांनानै जानायनिफ्रायनो आंनि भिडिअआ स्टार्ट जाबोदों
आतसा बेनिफ्राय जाजेनदों जाहैबाय ना बेनिफ्राय जाबोदों ओमफ्राय बिनि उनावहाय जुदि नों नोंथ' नेक्स्टआव फैफिनबाय जेनेबा मा साननानै आरो भिडिअखौ बानायफिनबावनाय जाया ना नों सोरनिफ्राय मटिभेट जाया सोर बे मानसिया जे नोंखौहाय बे इउटुब मा बिदि होननानैहाय नोंखौ बुंजेनदोंना नों गावनो हारसिं इउटुब भिडिअफोर नुनानै बा नों गावनो हारसिं माबाफोरनिफ्राय रोंनाय जादों ना सोरबा नोंखौ साजेस्ट खालामदों जे बिदि मावलै बिदि मावलाय बिदि होननानै बियो जाहैबाय आङो सिगांनिफ्रायनो आङो माखासे ससियेल मिडियानि भिडिअफोरखौ आङो नायबाय थायोमोन ओमफ्राय आंबो सानोमोन बेबायदि लामायावहाय ओंखारोब्ला आंबो मोजां जागोन नामा नै बियो आंनाव साननाय फैबाय थायोमोन आरोना माखासे थाखा फैसानि माबाखौ आङो जेबो मिथिया खिन्थु आङो बिथांमोननि बायदि बैफोरबायदि जाथाय जानाय जायगाफ्राव थांनानै दिन्थिहैनो एबा भिडिअ लानानै दिन्थिहैनो गोजान जायगायाव बेबायदि दिन्थिहरनो जुदि हायोब्ला रोङोब्ला आंबो माबा मोनसे एसे गोसोआव गोजोननाय फैगोन नामा आङो नैबेखौ लानानै सानबाय थायोमोन आरोना दा बेनिफ्राय आंथ' जेबो रोंखायामोन ओमफ्राय दा आङो माखासे मानसिफोरनाव एडभाइस लाबाय सोंनानै लाबाय बेबायदि होयोब्ला माबायदि जागोन बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन थाखा फैसा थाङो नोंहा मा बेवहाय गोजोननाय दङ बेबायदि होननाया अनेक कुइसना फैदोंमोन आरोना सोंथिया फैदोंमोन गुबुनफोरनिफ्रायबो दा बेनिफ्राय आङो नाजाबोबाय गावनि जाखिनि दङमोन बेनिफ्राय आङो नाजाबोयै दा दिनैहाय आंहा जायफ्रा नोंथांमोना आंखौ अननानै अनसायदों आंहा 30,000निबो बारा साबसक्राइबार मोनबाय दा रायजो राजानि अननायजों जानाखि एफा एनै हेफाजाबबो मोनबाय सोरबा अबावबा लिंहरनो बेवहाय जोंहा ओरैनो बेखार जाया जोङो जायफ्रा लिंहरनो बिथांमोना जोङो थाव खरसा हरनो बेबायदि जोङो दा जारनिं खालामनो हायो आरो लेंहरनायनि गेजेरजों माने मारा होनाय मोसौखौ खुगा दाखाथे होनदों नालाय जोंनि माबायावहाय हिस्ट्रियाव दा बेबायदिनो जाय बिथांमोना लिंहरनो जोंनो ओरैनो बाइकखौ सालायनो थाखाय राहा खालामनानै हरनो दा जोङो बेबायदिनो सोलिलांगासिनो दङ आरोबाव नैबे लाइभनि गेजेरजों सोरबा नोंथांमोना जुदि अनोब्ला भिडिअखौ नायनानै ओरैनो दाथां नोंथांमोना साबसक्राइब खालामना गालां लाइक खालामना गालां नोंथांमोननि अननायजोंनो जोङो गोजान गोजान जायगायाव थांनानै नोंथांमोननो न'आव थागासिनो बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना नायहैनो जे हायो आरो बेखौ आं खावलायो आंनाव मोनसे कुइसना जाखांबावदों आदा नोंथ' मामुलि जायगा बेरायाखै जोंनि जायगाखौथ' नों गाग्लोबजोबखाबाय गाग्लिजोबबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आं मोनसे सोंथिया फैयो समाव नों महाबा थाङो हौवा मानसि उफाय नटखा थांखानांगौ हौवा मानसिफ्रा हाग्रानि मानसिखा नालाय स' माब्लाबाफोर नोंथाङा बेड इन्सिडेन्टस आनफर्चुनेटलि आरोखि बेड इन्सिडेन्टस बा खहाबजाथावै बेफोरबायदि घटना सानफेरथावै बेफोरबायदि घटना नोंनि हान्था मेलायाव इउटुबनि थाखाय इउटुब भिडिअ नों बानायनो थांदों जायगा दाबसेयाव ओमफ्राय बेयाव थांनाय जाया समावहाय नोंहा माबाफोर जुदि अबजेक्सन सोरनिफ्रायबा नेगेटिभिटिस नोंखौहाय नेगेटिभिटि माबा बिदि खालामदों नामा बिदि माबा नों मोनसे मोनफेरदों नामा बेखौथ' आङो एक्टिभिटिस नेगेटिभिटि एक्टिभिटिस नोंखौ खालामफेरदों नामा बेड एक्सपिरियेन्स नों मोनफेरदों नामा माने बेखौ आङो नोंथांनि सोंनाय बायदि आङो फिन होगोन जे जेरावहाय आं थांदों बेवहाय आङो माब्लाबाबो बेबायदि गाज्रि बारहावाफोरखौ आङो लोगो मोनफेराखै दिनैसिम जे जेराव थाङो बेवहाय गासैबो आंनि मोखांखौ नायनानै गासैबो वेलकाम खालामो आं जे जेराव थाङो बेवहाय आंनि भिउवार्स बिथांमोना जेब्लायबो आंखौ वेलकाम खालामो जोथोन लायो जानाय लोंनाय थानायनिफ्राय फारसेनिफ्रायनो आङो जेरावबो माने थांदोंब्लाबो बेबायदि सौथुनाय माब्लाबाबो जाफेराखै आरो आङो सानो माब्लाबाबो जानायबो नङा आंबो बेखौनो आसा खालामो ओमफ्राय इउटुबा दिनैसिमाव लागैहाय नोंखौहाय
बबे जायगानिफ्राय बबे जायगासिम नोंखौ थिखांनानै लाबोनाय बायदि मोनो ना इउटुबाव नों फैनानै गावखौहाय समाव रिग्रेट जानाय मोनो आफसुस जानाय मोनो ना मायो जेनेबा आं इउटुबावहाय बिदि बिदि टाइम स्पेन्ड खालामबाय बै टाइमखौ आं जुदि न'आवहाय हालेवनानै बै टाइमखौ जुदि आं न'आवहाय माबा मोनसे खालामनानै बै टाइमखौ जुदि आं माबा मोनसे दखान होनानै बै टाइमखौ आं जुदि दस्रायाव बाहायनोमोनब्ला आंनिया बिदि बिदि फैनायमोन खोमा like that do you feel regret about yes on this माने बेखौहाय माने जायनाखि फंबाया बुंदों जुवेल बसुमतारिया माने न'नि माखासे खामानि जेस्टिंआव जुदि एक्टिभ थायोब्ला बेनि थ्रुयै बुंदों आङो जेब्लानाखि इउटुबनिफ्राय ओंखारजेनदों आङो गोबां माखासे मानसिनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय ओंखारबोदों दा बेखौहाय लानानै आङो माखासे न'नि आंनाव बेबायदि साननाय गैया आरो आं साननायबो नङा जेब्लानाखि आङो बाहेरायाव ओंखारो अब्ला आङो न'निफ्राय आङो बिदाय लानानै फैयो ओमफ्राय दा आङो जेबो आं बेबायदि न'खरनि फारसे एबा दोहोन दौलतनि फारसे आङो खुनु साननाय गैया माने आंहा जानांगौ मोनजानांगौ जाथिनि थाखाय जोंनि बर' हारिनि जाथिनि थाखाय मोजांनि थाखाय मावनो ओंखारनांगौ आरो रायजो राजाफ्रा जुदि बेबायदि अनोब्ला आङो गोजान गोजान जायगाफ्रावबो आंनो थांनो थाखाय थियारि नाथाय मा खालामनो जोंहा मानि प्रब्लेम बेनिखायनो जोङो साननाय जायगाफ्राव थांनो हाया दा बेनो आरो खिन्थु आंनि बेबायदि जार्निं खालामनायावहाय माने आङो मेंनाय गैया आङो थाथ'नाय गैया आङो जुदि सोरबाफोर जुदि अननायजों जुदि गोजान जायगाफ्रावहाय उमुङाव फै होनोब्ला आङो बेयावबो थांनो राजि जिखुनु सासे कमेन्ट खालामदों आदा नैबेवहाय मा होनदों हाय होनहरदों माबाया हर्षद दर्जिया हारसासो नामा हर्षद दर्जिया hi okay hi can you just tell me from where you met this comment you just comment this you can talk to me in Hindi otherwise you can talk to me in English you can read you can write the comment in English otherwise Hindi लाइव देखो I'll try to get कमेंट करो भैया आप कहाँ से हो okay Harshad okay India. I'm from India yeah India, I yeah. got it you're from India because Thank you so much your name is telling that your name is clearly telling that you are from India but I'm not getting the place which place from you are can you tell me bro are you from Northeast or Srirang somewhere other place so whatever thanks so much yeah you Hindi yeah I talked in Hindi I can talk to you in Hindi I can talk to you in English हाँ हिंदी में भी बात कर सकता हूँ I don't know English talking I am Hindi and I'm teaching him how to speak English day by day I'll improve his English as well I'm trying from my side as much as I can how to speak how to learn English definitely after a few days after a few months after a few years definitely he also could also be able to speak in English बात कर सकते हैं हिंदी लैंग्वेज जो भी पूछना है पूछो साबेसे नायदों नायदोंमोन एसे गोबाङैनो थांबाय माखाया टाइमा थांबाना दहाय 12था ग्रोब मावहैनो माबा जाबाय जों 24 मिनिट्स जाबाय आधा घंटा ग्रोबल' थानायसै दे बांद्राय जालाङो बांद्राय जालाङो अब कहाँ से हो हम लोग है यहाँ से रुनीखाता से है सिरांग डिस्ट्रिक्ट है स्टेट आसाम है इसके बाद में बीटीआर हम लोग का बीटीआर रीजन है बीटीआर का आसाम के बाद में बीटीआर सिरां रुनीखाता यही है और हम लोग ज्यादा देर नहीं रहेगा अभी 24 मिनट्स ऑलमोस्ट जा चुका है ये लाइव तो अभी विद इन फ्यू मिनट्स
you're going to Gujarat. मैं गुजरात से okay okay Oh, thank you, bro. Thank you. केम छो मजा मत छो Macho lah. ये लोकल लैंग्वेज है क्या? ये गुजराती हाँ गुजराती language है। गुजराती हो। मजा मा Oh ya. आप लोग जानता है सर? हाँ मालूम गुजराती ना। लोग बहुत हम्बल होते हैं यार बहुत स्वीट होता है और I कमेंट love कर रहे थे गुजराती कमेंट कर मजा मा हो भाई मजा मारता है तेरे मजा तो रहे वाह। मजा मारू छू मतलब क्या? मजा कर रहे हैं Oh, मजा कर रहा है। मजा मारू छू मजा मारो छो। मजा कर रहा है। ठीक है। nggak Gujarati berat sweet mansnya Nah, apa nama? ini udah ठीक है भैया। जो भी हो ओके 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 जो भी हो आप लोग आप आए कमेंट पे बहुत ही हंसाए अच्छा लगा यार जो चैनल देख रहा है इसको मिनिया बोडो यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करो। इस बंदे को सब्सक्राइब करके जाना है यार जाना है। मजा माछु इसे नेपाली बायदि जाहैनो नागिरदों मजा मासो ना मजा मासो। ओके ओके सब्सक्राइब खालामगोन ना ओके बुमसे कच्ची जुनिमो सारुट्टु जुगी मेनावे लायनाय। Okay, we have Okay. left only 4 minutes, guys. We can't talk too much. Teman lagi bawa lain hara lagi per. Almost jakabai 26 minutes. Nama bre. Habis na khabau nang. Berapa? Sana saya 30 minit. 27 थांबाय नै। Oh, nonton dong 10 minute dong sih. 10 minute daw नोंथांमोना मा होननो गोसो होनहरदो जोङो रिप्लाइबो खालामनो हाजोब मा जानांसिगौ खोमा मानो होननानै बुङोबा बिथाङाबो माबा मोनसे गामिनि खामानिनि थाखाय फैदों ओमफ्राय जों दसे माने साहा लोंलायदों आरो। हिंदी में बोलो हिंदी में बोल दीजिए ना So दोस्त हर्षद हम ज्यादा देर नहीं रह पाएंगे अभी 3 minutes only left so फिर कभी नेक्स्ट टाइम अगर हम लोग आए लाइफ में या ये भैया आए तो कमेंट करना बातचीत करना इंसान से बात करना चाहिए आप क्या काम करते हो मैं सर मैं क्या करता हूँ बोले तो सर मैं इंग्लिश स्पीकिंग सिखाता हूँ लोगों को और मेरा चैनल भी है मेरे जूएल करके JEWEL मेरा यूट्यूब चैनल भी है अगर आपको मैं उम्मीद करता हूँ आप मेरे चैनल को सर्च कीजिए ऑन यूट्यूब JEWEL जूएल करके तो मेरे वीडियो आपको मिल जाएंगे इसके बाद में आपसे भी मेरी चैटिंग चलता रहेगी उम्मीद करता हूँ भाई सब्सक्राइब करना और कमेंट करना मेरे चैनल पे I'll definitely talk to you by the way so it's 28 अरे मानो सोंबाय थायो 2 मिनिटनि बाथ्रासै थ' लोगोफोर जों रायलायबाय माखासे आदा मिनियानि खोथा रायलायबाय आंनि खोथाबो रायलायबाय स' होमब्ला जोङो बे लाइमाखौ दोनथ'नोसै नामा लोगोफोर थेंक इउ स' माच सै नायनायनि थाखाय नायनायनि थाखाय मानसिया बारा थिग नङालै नोङो आङो ना मानोरा सोरखौ बुंखोब्रा मानसियाथ' जों साथाम दंलै सोरखौ थिग नांखो डाइरेक्ट बुंहर दे आं डाइरेक्ट दे नामखौ बुंहरलाय जे जुएल बसुमतारी मनजित बसुमतारी मिनिया बड' ब्र निमन नार्जारी एक मिनिटल'सै मानसिखौ डाइरेक्ट दा बे साथामनि गेजेराव सोर नाम लिरहरदो दे साथामनि गेजेराव सोर मोजां नाया बेखौल' बुंदो दे जे ब्र मोजां मानसि बिराद माने बुंनो थाङोब्ला एकदम फाइन मोजां मानसि मेन जिखुनु लोगोफोर थेंक इउ स' माच जोंनि लाइफआवहाय जोंजोंहाय जानायनि थाखाय माने ब्र'आ मोजाङा जाहैबाय दे बाय बाय हा थाथ'दो दे माने जों मिनिनोसो ओंखारदों आरोना बिदि सोरखौबा गाज्रि होनोब्ला जोंनावथ' सोरबाया गाज्रि होनना बुंब्लाबो जों गाज्रि मोनफिननायनि साननाय गैया आरो जायगानो गैया जोंनाव गाज्रि मोननायनिनो ब्र' अब्ला
नंगौ 100%. Okay, bye bye. See you. Bye bye to all.